नैबे नाथुर गोरलै गोरलैखौ गुवाहाटियाव फैबा मोनजालाङाबा गोजोनखाया लोगोफोर बेखौ जानो मोनबासो गोजोनो। दाना जोङो हटेलाव थाहैफिननोसै बेरायनानै फैबाय एसे जा मेंबायबो। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे प्रिटि दैमारि ब्लगाव बरायहरनाय जाबाय लोगोफोर। दा जोङो गुवाहाटियाव सफैनानै दसे रेस्ट लानानै दा एसे बेरायहैनो नागिरदों आरो लोगोफोर। दा बेखौनो आं नोंथांमोननो देखायलांनोसै लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बेनिफ्रायनो शिलं थांबाय लोगोफोर, ओरै शिलं गावस्राबाय ओरैजाय। बैथिंसो मोजां मोजां दं, बै फारसेथिं। बुंलाय नै जोंना गथ'आ फांखासो लायोनो, फांखा गरमखाय। बेसेबां होनदों? नैबे नाथुर गोरलै गोरलैखौ गुवाहाटियाव फैबा मोनजालाङाबा गोजोनखाया लोगोफोर बेखौ जानो मोनबासो गोजोनो। ओमफ्राय पेक खालायबाय लाबाय। लाबोदो आंनो मोनसे। नांला नांला दा लासिनो बैलाय रुमाव लोंनोसै मामि। पंजाबी कब आई है, दाल रोटी आई है। ओरैबायदि जाम जाखायो आरो। बै फारसेथिं बेरायनो नंदोंमोन, ओमफ्राय मोनाबायबो ना, थांनो हाला। मेथाइ लानो ने? दाना जोङो हटेलाव थाहैफिननोसै बेरायनानै फैबाय एसे जा मेंबायबो। दा जोङो रुमाव सफैफिनबाय लोगोफोर, ओमफ्राय माबाल' जानानै फैबाय, जाग्राल' जानानै फैबाय, ओमफ्राय जेबो बायनाय जायासै बेबायदि मोनाबायबो। ओमफ्राय गथ'आ नै माबा लाबाय, बेखौ लाबाय, बेखौनो लादों, बेखौ लाबाय। ओमफ्राय होनबा लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेयावनो एन्ड खालायसै। नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन लोगोफोर। बाय बाय।